50 जागोन ना मोसाग्राफोरा 50 जागोन ना 5 जनसो बारा दं ना आरो फैबावोसो गाबोननिफ्राय फैबावगोन माखासे माने न'आव एसे बेस्थ' दं ना माने खामानि फैनो हायाखै आरो माखासेनि बारा जागोन मोसाग्राफ्रा नोंथांमोना फैबानो जाबाय नायनो प्रग्रामखौ नायनो Fotografi Sarah. Hey, nah. Fotografi जायोबा जोबोर खस्थ' बानायनाय नांगौ जायो। गोजौ जायगायाव थानानै नायनांगौ। आं ड्रन फोरजों मोसागिरिफोरखौ आंनि केमेराजों नायनो माने ओरैबायदि थाथ'नाङा